बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय जोंहा गाबोनहाय बेंटल कलेजाव जोङो नेशनेल स्पर्ट्स डेजों लोगोसे खेलो इन्डिया सम्बाद जोंहा दङ आरो बे जाबाय जोंहा गभर्नमेन्टआ हरजानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोननै फरायसालिमायावहाय मोनसे खेल सम्बाद खेलो इन्डिया सम्बाद खुंनांगौ दा बिदि हिसाबै जोंहा गंनै कलेज चिराङावबो बिजनि फरायसालिमा आरो बेंटल फरायसालिमा बे मोननै फरायसालिमायाव हरजादों आरो मोननै कलेजावहाय जोंहा मोनसेयावहाय बि केटागरिबो मोनदों बाहाय खालि जोङो खोनासंनांगौ आरो जोंहा बिजनि कलेजाव बिस्रा गावसोरबो इन्टारेक्सन डाइरेक्ट इन्टारेक्सन खालामनो हादों आरो बेजों लोगोसे टेलिकास्ट बिसोरो मोनदों बे जाहैबाय बेयो मेरा जुब भारत under the Department of Youth Affairs, Ministry of Youth Affairs and Sports, organizing the Khelo India Samba program by Ministry of Sports and Youth. जों खुंजानाय दा बेनिखायनो बेवहाय बिनि मेन थांखियानो जाहैबाय जोङो दिनै भारतबर्सनि जेसेबांनाखि जोहोलावफोर दङ अर्थात सेंग्रा सिख्लाफोर दङ जेसेबांनाखि फरायसाफोर दङ गावसोरनि रोंगौथिखौ देखायनानै माब्रैहाय इन्डियाखौहाय डेभेलप कान्ट्रि बा डेभेलप हादोर बानायनो हागोन रोंनायजों फरायनायजों गासै बिथिङाव क्लासरुमनि बाहेरायाव साफ्रोमबो फरायसानो गावनि रोंगौथिखौ लानानै नैबे खेलो इन्डिया सम्बादाव फैनानै गावनि रोंगौथिखौ देखायनानै आरो डाइरेक्ट बेवहाय माखासे स्पर्ट्समेनफोर फैगोन गावहाय जोंहा कलेजाव बे स्पर्ट्समेनफोरजों बे जाहैबाय डाइरेक्ट मा होनो साइनिफ्राय फैगोन बिसोरजों माब्रै स्पर्ट्सआ बोरै जेसेबांसिम डेभेलप जाखो ओमफ्राय माब्रैहाय व्यक्तिगतआव जों माब्रै नाजानांगौ बिनि सायावहाय डाइरेक्ट इन्टारेक्सन आरो माखासे डिसकासनफोर जोंहा जागोन जेन' जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा नट अनलि फरायसुला फरायसुलि खालि फरायसुला फरायसुलि नङा जोंनि जायगानि मानसिफ्रा बेवहाय प्रग्रामाव बाहागो लानानै गावबो गोबां सोंलु सोंनानै गावनि थांखिफोरखौ जाफुंसारहोनो खाबु लानो हागोन बेजों लोगोसे बेनि बेवहाय बिनि माबायानो जाबाय जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनि मोनसे सिमां बियो जेन' फिउचार रेडि जायो फैबाय थानाय मा होनना बुङो बेखौ अलिम्पिक आरो बेजों लोगोसे विकसित भारत उन्नत भारत जेन' बे गासै बिथिङाव जोंनि हादोरनि गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा स्टुडेन्टफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा जोहोलावफ्रा जेन' गासै बिथिङाव मेन्टेलि फिजिकेलि फरायनायावबो गासैबो फिट जानानै गावनि थांखिसिम जोङो सहैनो हायो आरो इन्डियाखौ फुरा हेल्दि यां इन्डिया खालामनो हायो बेखौनो थांखि लानानै गावनि प्रग्रामखौ खुंनाय जादों। उइदिन कलेजाव जागोन ना माखासे बेवहाय एबारहाय फार्स्ट टाइम हिसाबै गिबियावनो डिस्ट्रिक्ट हिसाबै मोननै कलेजावहाय खुंबोनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे अफिस जाहैबाय माइ भारत बाहाय माइ भारत होननाय मोनसे अफिस जागोन बेनिफ्रायनो गोबां जानो हागौ बेवहाय एबार कलेज हिसाबै लाग्रोदों बिनि उनावहाय बिसोर बिसि लेभेलाव हाबगोन थांनाय बोसोरफ्रावबो बिसि लेभेलाव बेवहाय माखासे नैबे खेलो इन्डिया सम्बाराव नङा गोबांथार खेला गेलेबोनाय जादों जानो हागौ नैबे कलेजाव खुंखांनायनि उनाव बिसोरो बिसि लेभेलाव बे स्पर्ट्सनि गोबां खामानिफोरखौ बिसोरो हाबाफारिखौ मावलांगोन आसा खालामो गाबोननि टाइमा जाहैबाय जोंहा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जोङो 8:30 सफैगोन ओमफ्राय मेन प्रग्रामा जोंहा 10टानिफ्राय जागोन खिन्थु जों बेवहाय माइक टेस्ट ओमफ्राय स्टुडेन्टफोरनि माइ भारत पर्टेलाव रेजिस्ट्रेसन जोङो लागोन मानो रेजिस्ट्रेसन लादों होनना बुङोब्ला जेसेबांनाखि भारतबर्षनि जोहोलावफ्रा अर्थात सेंग्रा सिख्लाफ्रा इयुनफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय मा होनो माइ भारत पर्टेलाव रेजिस्ट्रेसन खालामनानै बे माइ भारत पर्टेलनिफ्राय जोंहा गोबां रोखोमनि सुबिदाफोर दं कुइज कम्पिटिसन जायो बेवहाय माबा माबि एडभार्टाइजफोर होयो एखमबा मा होनना बुङो बेखौ साख्रिनिबो एडभार्टाइज कुइज कम्पिटिसननि एडभार्टाइज बाहाय बायदि रोखोमनि एडभार्टाइजफोर थायो बेवहाय थांनानै जों स्किल डेभेलपमेन्टनि एडभार्टाइजफोर थायो बेवहाय हाबनानै माइ भारत पर्टेलनि सिङाव हाबनानै दिरुननानै गावनो हारसिङै मास्टार नांगोन गावनो हारसिङै बेवहाय पार्टिसिपेट खालामनानै कुइज कम्पिटिसन जादों बेनि गेजेराव नोङो हारसिङै सासे स्टुडेन्ट हिसाबै नोङो माइ भारत पर्टेलाव रेजिस्ट्रेसन खालामनाय हिसाबै नों माइ भारत पर्टेलाव हाबनानै बेनिफ्राय बख'नानै कुइज कम्पिटिसनाव नोङो पार्टिसिपेट खालामनो हायो सानबेसे आरो मा खेला लागोन बेवहाय जोङो गाबोननियावहाय बेवहाय खेला माखासे इनस्टिटिउसनाव खेला खालामगोन गेम स्पर्ट्स गेलेगोन जों गाबोन बाहाय प्रग्राम जोंहा मोनसे जागोन प्राइम मिनिस्टारनि लाइभ टेलिकास्ट दं ओमफ्राय बाहाय जोंहा
स्पर्ट्समेन सानै साइननिफ्राय फैगोन जों बिसोरनिफ्राय इन्टारेक्सन जोंनि फरायसालिनिफ्राय इन्टारेक्सन खालामगोन आरो जोंनि स्पर्ट्सआ बा फिजिकेलि मेन्टेलि फिट बेसेबां जाखो जोंनि एनएसएस भलन्टियारफोर साबा बेनि सायाव गाबोन सर्ट बिबुंथि लाखिगोन बिथांमोना स्पर्ट्सआव बेसेबां डेभेलप जाखो बेनि सायाव बिबुंथि लाखिगोन आरो जोंनि एनएसएस भलन्टियारफोरबो सासे जोंहा राफुंसार सासे स्टुडेन्ट दङ बेखौबा हाजो गाखोनाय बहुत बायदि बायदि ट्रेनिंआव बे गोरोंखा बिथाङाबो गाबोन जोंहा फंनैसो बिबुंथि लाखिगोन जोंनि बेंटल कलेज एनएसएस गेमनिफ्राय आरो जों बेनिफ्रायनो जोंनि फरायसुलिफ्रा थुलुंगाखांनायखौ मोननो हागोन जोङो इयुनाव जोंनि फरायसुलिफ्रा जोंनि इयुनफ्रा रेडि जायो फिउचार जेन'बा नेक्स्टआव जोङो अलिम्पिक गेलेहैनायसिम जोङो थांनो हायो बेवहाय नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टारा बेखौ सिमां लादों सानबेसे लादों सार पुलिसाव जोङो गाबोनहाय सानसेनिबो हाबाफारि लानानै